प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा दिनै बिटिआरआव 3 बोसोरनि गेजेराव गोबां नेरानेफोरा नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै जोङो गोबां मावनो हानाय बायदिखौ जों मोन्दों। बयनिख्रुइ देरसिन मावनो हानायानो जादों जोंनि गेजेराव जोङो सान्थि गायसननो हादों। जोंनि गेजेराव जोङो गोरोबलायनायखौ लाबोनो हादों आरो जोंनि गेजेराव खौसेथिखौ जों लाबोफिननो हादों। जायनि थाखाय दिनै बिटिआरनि मानसिफोरा गोजोन आरो खुसिजों जौगानायनि बेलायावहाय गावबागाव आथिङाव गसंथानायनि बेलायावहाय खामानि मावलांनायाव बयबो होंगो दोगो जानानै आवगायलांनो हागासिनो दङ। बिनि अनगायैबो दिनै नोंथांमोना जेरै बेवहाय बाहागो लाफैदों जे बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सखौ मानो खुंदों होननानै दाखालि गोबाङा सोंदोंमोन। बिनि गुबै थांखियानो जादों बिटिसिनि मानसिफ्रा बा बिटिआरनि मानसिफ्रा इसोरजों ओरैबायदि आशीर्बाद होजानाय जों बर' हारिया जाय हारिजों लोगोसे जेब्लायबो इसोरानो दंफायो। जेरै मानसिनि सायखङा लोगो लोगो थांफाबाय थायो बेफोरबायदिनि इसोरा जोंजों थाफानाय बायदि जोंनो आशीर्बाद होगासिनो दङ। मानोना प्रिथिबिनि मानसिया जोंनि बे मिथिंगायारि सम्पदखौ दिनैसिमबो मिन्थिनो हायाखै। जोंनि जिब जुनार, जोंनि बिफां लाइफां, जोंनि दैमा दैसा, जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिफोरखौ मोन्थिलांथों होननानैनो प्रिथिबिनि गुबुन जायगायावहाय गोसारहैथों, भारतनि खना खनला जायगायाव गोसारहैथों होननानै दिनै जोङो बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सखौ खुंनाय जादों आरो आं मिजिं खालामदों जों साक्सेसफुलबो जानो हादों। बेनिखायनो दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि सरकारनि जानानै मोनथामसो बुस्थुखौ डिक्लेयार खालामनो होदों। बे जादों सिकनाझार नेसनेल पार्क हिसाबै जोङो मोनसे हाग्राखौ डिक्लेयार खालामगोन। बेखौ जों नोंथांमोननो जायगाखौ बुंथ'ला। आरो मोनसेया जागोन बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव वाइल्ड लाइफ सेन्सुरि जों डिक्लेयार खालामगोन बावैसोनो। गुबुन फारसे मानास हाग्रानि सानजाहा भुटानाव थांनाय लामानि सानजा जोङो दावधारा गोजोन गामि होननाय मोनसे हाग्रायाव दखरसे हाग्राखौ जोङो एनिमेल साफारि हिसाबै डिक्लेयार खालामनो थांगासिनो दङ आरो बे खामानिखौ जोङो मावनो थाखाय दा प्रजेक्टआ जागासिनो दङ। बेवहाय फ्राय 100 कोटि थाखा गारनानै बे एनिमेल साफारिखौ जोंनि सरकारा मावनो नागिरदों। आरो बेफोरनि गेजेरजों जोङो जेरै जोंनि हारिया, जोंनि समाजा माइ आबाद मावनायानो जोंनि आबाद मावनायानो जोंनि थांना थानायनि मेइन बेकबन हिसाबै दङमोन। दा जोङो सानदों टुरिजिम सेक्टराव जों इक'नमि बिफानखौ बा रांखान्थि बिफानखौ बिराद जौगाहोनायनि जोंहा मोनसे सुबिदा दङ। बेनि थाखायनो जोङो बेखौ मिजिं खालामनानै बेफोर हाबाफारिखौ मावनो लादों। आरो बेनि अनगायैबो प्रिथिबियाव थानाय मानसिफोरनो जोंनि अमा थावख्रि, जोंनि मोख्रा गुफुर, गल्डेन लेंगुर, जोंनि दावराइ, जोंनि गान्दा, जोंनि मोसा, बेफोर जिब जुनारखौ जोङो हाइलाइट खालामनो हाबाय। बिटिसिआ सिख्रिजों बुंफबनाय बिभिन्न मुंनि जोंनाव सिख्रिफोर दङ, जोलैनि सिख्रिफोर दङ। बेफोरजों बुंफबनाय बेफोरखौ दिनै जोङो फकास खालामनो हादों। प्रिथिबिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय, इण्डियानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफोरनिफ्राय जोङो शेयार खालामनानै दिनै जों गोबां बाथ्रा सोलोंनो हादों। बिथांमोननि जौगानायखौ लानानै जोंनि हालामखौ माबोरै जौगाहोनो हागोन बेफोर बेबस्थाखौ जोङो लानो नागिरदों। बावैसोनो जोङो 612 सानो जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। जानो हागौ बे सप्तानि गेजेरावनो जागोन। आं कनफार्म नङा डेटखौ, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बे सप्तासेनि गेजेरावनो जोङो बेखौ होनाय जागोन। माने बुस्थुआ साभाबिक। आं मोनसे दुखुनांथाव खोथाखौसो बुंनो नागिरदों। दिनैनि बे कम्पिटिटिभ जुगाव साफ्रोमबो मानसियानो लेखा गोरों जोबखासै आरो बयबो गावबा गाव थांना थानायनि राहा लामाखौ नागिरखायो। खिन्थु थांनाय सरकारा 1100 उइदाउट प्रपार सिस्टेम, उइदाउट लिगेल एनि लिगेल सिस्टेम बिथांमोना
केजुवेल नङा बियो एक्सुवेलि मानसिफोरखौ सोसनलाबायनायसो सोरबा बिर' फिसाबो सोना गालांदों सोरबा फरेस्ट रेन्जाराबो सोना गालांदों सोरबा DFOआ सोना गालांदों सोरबा बायदिसिना सोना गालांदों जायफोरनि मानसिफोरनि जिउआ दिनै रिटायार जानो थांगासिनो दङ 20 बोसोर 30 बोसोर खामानि मावलांबाय खिन्थु जालाङाखै दा बेवहाय मोननै सिस्टेम दङ नन CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड आरो नन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफ्रा मेक्सिमामानो माने 99%आनो नन CSBनि गतिके बेखौ जोङो माबोरै सोनो हागोन बेनि बेबस्थाखौ जों मानसिनि जिउखौथ' बरबाद खालामनो हाया बेखौ जोङो बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय नाजागासिनो दङ जोबथि सोंलु हिसाबै थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोराव मानासनि रेभिनिउआ माबायदि होननानै फोरमायगोन मानासनि रेभिनिउआ दासिम बिदिनो दाजाबथ'वाखै बेसेबां जागोन बेनि फाइनाल थांनाय बारनिख्रुइ 1 गुन बारा जागोन बेखौ जोंना डिपार्टमेन्टआ आंखौ बुंगासिनो दङ फिल्ड डाइरेक्टरा देग्लाय बहुत बारा जागोन होनदों अब्लाबो नायनि फाइनाल माबायदि जायो जेब्ला सम फैगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन